एक्चुअली मेथाइआथ' एसामिससोमोन गायत्री हाजरिका रोजाबदों दा गायत्री हाजरिकाया ओरैबायदि मोजां रोजाबखायो बेनि सायाव बर'खौ दानस्लायना होनाया हरेस्वर स्वर्गियारि एसामिसजों बर'खौ दानस्लायनायाव गोरोबहोनोबो खोब कठिन आरो आं जे रोजाबदों जाय मानसिया बे मेथाइखौ माने मा होनो टिउन होदों खोब गोब्राब टिउन होदों आंनि थाखाय गोब्राब माने मा आं दिनैसिम बेबायदि स्टाइलनि मेथाइखौ आं खनाखै माने जोंनि बर'फोरनिया जोंनि गावबा गावनि एसे ट्रेडिसनेल माबाफ्रा हाबोथ' सुरफ्रा देंखोफ्रा हाबनानै थायोथ' बेनिखायनो आं एक्चुअलि बिराद मोजां मोनदों आरोखि मेथाइखौ रोजाबनो मोननानै गोदान हारियाव गोबां नोंथाङा बिहोमा होबाय मेथाइनि गेजेरजों दिनैसिम बेसेबांसो मेथाइ खनखो होनना फोरमायगोन आबौआ बेखौ आङो गोदोनिफ्राय बारा हिसाब सानबोआखै अब्लाबो आंहा मोनसे थुलमुल हिसाब दङ दासिम माने नैबे आङो माबासिम माने नों बुंनो थाङोब्ला जोङो 85निफ्राय रेकर्डिं जिनिसखौ खालामजेनदों खिन्थु बिनि सिगां आं 79निफ्राय आं रेडिअ'आव खनदों बेफोरनिफ्राय लानानै दिनैसिमबो आङो 1100सो जाबाय आरो दासिमबो रोजाबबाय थादों माने दोंसे दोंनै बे नैबे स्टेसनावबो रोजाबबाय थानायानो जादों आरो दोंफा दोंनैयानो थारैनो नैबे दिनैनि रिलिज होनाय मेथाइआ मोसानाया गुबुन हारिनि गाननाय जोमनायजों जादों आरो नैबे मेथाइखौ बर' रावजों आरो नोंथाङा बेखौ गोरोबनाय मोन्दों ना मोनाखै जिनिसा फिउजन हिसाबैसो बानायनाय जादों खोमा जाय बानायदों जाय दिहुनदों दिहुनगिरिनिसो गोसोसै बे आं बेखौ बारा मोजाङै गोथौयै बुंनो हाला मेथाइखौ आंखौ रोजाबदों आरो रोजाबहोदों रोजाबनाय समावथ' आङो रोजाबदों दा बेहाय मा जागोन भिडिअ'आ माबायदि जागोन बेखौ आंहा जेबो आइडिया गैया ओमफ्राय दा बिथांमोना मा साननानै बानायदों हयथ' बोरैबा नायोब्ला गोरोबदों बोरैबा नायोब्ला गोरोबाखै बिदि आरो मोननै जिनिसा गोरोबनायाव गाननाय जोमनायनिबो खोथा थायो माखासे बाथ्रा बाहायनायनिबो खोथा थायो खिन्थु मोनसे मोजां खोथा मा एसामिस माबायावबो मेथाइआवबो बिसोरो सिगांनि खरासखौ बर'खौनो होदों खिन्थु बर'खौनो होदों ओमफ्राय आं मोनसेल' बुंहरदोंमोन जे एसामिस माबाखौ नुनानै भिडिअ'खौ नुनानै जे जोंनि बर' टिउननि जिथु मिउजिक बेहाय सोदों बेहाय सिनखौ खाम दामजानो लुबैदोंमोन आरोखि आं दा खाम दामनो हायाखिसै होनदों बिथाङा जे अखाबो मानि बोथोर गाज्रिमोन जगार खालायस्लाबनो जोङो टाइम मोनस्लाबाखिसै धलखौनो सोना होबाय आरोखि खिन्थु बाखि आं रोजाबनानै मोजां मोनदों आरो आं दस्राखौबो जेबो बारा बुंनो हानाय नङा बे भिडिअ'खौ माबायदि राहायै नुनो मोनगोन मारै होनदों माबे चेनेलाव नुनो मोनगोन बे मिउजिक भिडिअ'खौ बेखौ आङो दा बै जाय दिहुनग्रा प्रडिउसार आंबो बेखौ मोजाङै सोंनानै लानो हास्लाबाखै थाबैनो हयथ' मिथिगोन आरो बे जिनिसखौ शेयार जाजोबगोन जिहेथु दा प्रडिउसारा खिन्थानो हागौमोन आं बारा मोजाङै मिथिलिया नायगिरिफोरखौथ' आं सानो जोङो जिहेथु कालसारनि मानसि बा बिदि मिउजिकनि मानसि देंखो आरो हारसा बर' दस्रा गुबुन हारि बिदिखौ बासिया नालाय ओंखायनो आंबो बासिया रायजोफोराबो दा बासिथों अननानै बयबो बजबनानै लायोबा मोजां मोनगोन आरो मानो होनबा मिउजिक जिनिसा दामग्रा देग्रा जिनिसनिफ्राय आराम्भ खालायनानै बेफोरथ' गुबुननि बर'नि हारिनि बिदिथ' नाम लिरनाय थाया जायखिजाया जेरै दामो जेरै गोमो जेरै मानसिया जेरै दामगोन बेबायदिनो गोमगोन दा बर'आव दामोब्ला बर' बायदि गोमगोन एसामिसाव दामोब्ला एसामिस बायदि गोमगोन बेबायदि जिहेथु इन्सट्रुमेन्टफ्राबो तफात लाया राव गैया जिउ गैयाबाबो जोंनि रायजो राजाखौबो बिदिनो तफात लायाबालानो माने आङो अनसायनानै लागोन होननानै मिजिंथियो